4:30 इतना अंधेरा हो या किने मोनलायदोंलै दरिया हागौता हो अच्छा रावबो या बड़ी जंगल गोजा कुछ नहीं पूरा जंगल है अच्छा ये क्या है सफेद सफेद क्या करूं यार मजबूरी है चले चले गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय आरो लोगोसेनो खेबसेबाव जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ होननानै बाथ्राया जाहैबाय दाखालि बावैनिफ्राय आङो गुबुन मोनसे जायगानिफ्राय गुबुन मोनसे जायगासिम माने 4 किल'मिटारमोन आरोना आं भलिबल प्रेक्टिस खालामनो थाखाय मर्निंआव खोमसियाव माने 4टायाव सानफ्रोमबो आं 4टानिफ्राय खारनानै थाङोमोन आरोना जायगायाबो जोबोर जंगल गोजा जोबोर गिथावना थाङाबाबो जाया उफाय गैया बेफोरबायदिमोन आरोना ओमफ्राय थाङै थाङै मा जाखो आङो हाफ पेन्ट आरो ओरैनो टि सार्टल' गाननानै थाङोमोन भलिबल प्रेक्टिस खालामनो थाखाय बेनिफ्राय बोथोरा जोबोद थान्दा फुगि माने माबा गोलैजोबदों निहिर गोलैजोबदों बेनिफ्राय आं मा जाखो गगा मोननाय बिदिनो लोमजाबाय आरोना ओमफ्राय लोमजानानै आं दा भिडिअ लाबोनो हायाखै गोबां फंबाय बिनानाव आरो लोगो नोंथांमोना बुंदोंमोन दा पार्ट 2 भिडिअ लाबो कंग'नि बेनिफ्राय आं कंग'नि पार्ट 2 भिडिअ लाबोनो नागिरबाय थानायावनो आं बेफोरबायदि जाना होबाय आरोना अकस्मात आरो सम मोनखायाखैमोन आं जेब्ला देहाया मोजांमोन भलिबल प्रेक्टिस खालामनानै मर्निं इभिनिं खेबनै प्रेक्टिस खालामनानै आं सम मोनखायाखैमोन आरोना भिडिअ बानायनो ओमफ्राय जेब्ला बानायनो नागिरो अब्ला आङो लोमजानानै होबाय आं दा जोबनो बेखौनो बुंगोन आरो लोगोफोर फैनो गोनां दिना ओरैबायदि डेन्जार जागासिनो दङ थांनाय 2010आव जोंनि बर' हारियाव माने फौजि साख्रि नागिरनाया ओरैबायदि खममोन जोंनि जायगायावथ' जों जाय जायगायाव फिल्डआव खारोमोन 6 7 जनल'मोन ओमफ्राय दिनैनि दिनाव बे फिल्डआव 2000-3000 जन मानसि जाग्रा जाबाय अब्ला आंनि उन्दै फंबाय बिनानावमोन फैनो गोनां दिना ओरैबायदि डेन्जारेस जागासिनो दङ मानो होनब्ला गोरिब मानसिफोरनि थाखाय आरोना गोनां मालाय धोनि जों बेफोरखौथ' जेबो बुंनो हाला नङा जायफोरा मिडिल क्लास बा न'खराव जेबो गैया बैफोरबायदि न'खरनि थाखाय माने उन्दै फंबाय बिनानावमोननि थाखाय मोजां फरायनानै लानो हायाब्ला आरो खेला धुला गेलेनानै मोजां जानो हायाब्ला उन्दै समावनो फैनो गोनां दिना ओरैबायदि डेन्जार जागोन बहुत डेन्जार जागोन आरोना दानो नुनो थांगासिनो जोङो मानसिफोरा मा खालामलाबायगासिनो दङ ना मा खामानि मावगासिनो दङ ओरैबायदि जाय खामानिखौ मावथ'वा बेफोरबायदि खामानिखौबो मावनानै इउटुबाव देखायग्रा जादों नंगौना नङा होमबा बेफोर मानो जादों मानि थाखाय बिसोर गावबा गावनि लाइफखौ बुजिनासो दिनै बेफोरबायदि खामानि मावगासिनो दं किसु मानसिफोरा मा जानो थांगासिनो दङ मा जागोन फैनो गोनां दिना माबायदि जागोन बेफोरखौनो दिनैनि दिनाव मानसिफोरा ओरैबायदि जालांबाय आं बेखौनो बुङो आरोना फैनो गोनां दिना ओरैबायदि डेन्जार जागोन फंबाय बिनानावमोन बेनिखायनो मोजाङै उन्दैयावनो खामानि माव मोजाङैनो फरायनानै ला नङाब्ला जोबोद डेन्जार जागोन अब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द